रायजो राजा नोंथांमोन जोबोद दुखुनांथावना आरो जोबोद लासिं सिं मोनसे बे जघन्य खामानि। दा नोंथांमोना नुनो मोनबाय माने चिराङाव सासे माइनर माने 18 इयार्स बिल' माने बे हिन्जावसाखौ बिनानावखौ माने साथाम माने मुस्लिमफोरा लोगो नांनानै माने गें रेप खालामबाय माने रायजो राजा नोंथांमोन। थ' बियो ओरैबायदि माने दुखुनांथावना जोंनि थाखाय आरो ओरैबायदि लासिं सिं। मा बुंगोन ना रायजो राजा नोंथांमोन, माने जोंनि मानसिफोरा बेसेबां माने बेबायदि माने गुबुनजों बिदि माने रेप आरो जिनाहारि खालामजाबावनांगौ। खोब दुखुनांथावना सानोब्ला माने गोसोखाङोब्ला सानोब्ला माने एकदम देहा मोदोम माने गोजांस्रिउ मोनलायो आरोना, खोमोन थिया थिया जालायो। माबायदि जाथावना, माबायदि गोसोनि मानसि महरै जुनार आखुनि माने दुरासारि दुर्बृत्त अपराधि क्रिमिनेल जायखौ जों कालप्रिट होननानै बुङो। माने बेफोर मानसिफोरा माने खुनु जाथि खुनु मोनसे हारि जेबो गैया रायजो राजा नोंथांमोन। बेफोरबायदि मानसिफोरखौ डाइरेक्ट फासि होनांगौ, डाइरेक्ट फासि एकदम बेफोरबायदि मानसिखौ माने नङाबा जोबनाय नङा। जोंनाव बेबायदि माने रेप खालामग्रा मानसिया मालाबाबो जोबनाय नङा। गें रेप बेबायदि खालामग्रा मानसिफोरा जोबनाय नङा। बेफोरबायदि मानसिफोरखौ एकदम डाइरेक्ट फासि, जायखौ जों केपिटेल पानिशमेन्ट होननानै बुंदों माने। आरो नोंथांमोना मिथिगौ जिथुनाखि नैबे जोंनि बिनानावा हिन्जावसा जिहेतु 18 इयार्सनि बिल' बे मानसि माने पक्स' केसाव गोलैयो। बेयो माने डेथ पेनाल्टि माने बे पक्स' केसनि पक्स' माने आयेन मथे बियो डेथ पेनाल्टि माने थैनाय साजा मोननांगौ बियो। आरो 20 इयार्स माने बियो इमप्रिजन माने बे जेलाव थानांगौ माने रायजो राजा नोंथां। जोबोद दुखुनांथावना माने जोंनि बिनानावानो जा जोंनि माने जिथुनाखि हिन्जावसाफोरा जोंनि लाइमोन हिन्जावसाफोरा माने सेफटि गैया, प्रटेकसन गैया, माने उदाङै माने गोसोबायदि बेरायनो हानाय बिदि प्रटेकसन गैया। माब्ला मा जागोन, बबेयाव सोर मानसि गाज्रि मानसिया नेनानै थायो, जमनानै थायो, मा पलिसि खालामनानै थायो, मा प्लेनिं खालामनानै थायो, जेबो माने बुजि मोना। आरो जोंनि बे माइनर गथ'फ्रा मा बुजिनो, नङा होमबा? गुबुन हारिनि जि प्लेनिंखौ, गुबुन हारिनि जि माने गाज्रि सोलो, बेखौ मा बुजिनो? मोजां मोनफ्लानायनि फावआव, नङा होमबा? आरो खोनानानै मोनदों माने नैबे हिन्जावसाखौ माने बिनानावखौ माने बबेबा जायगानिफ्राय लाना फैनानै सोरबा सासेनि न'खराव साथामजों रेप खालामदों। बे बाथ्राखौ ससियेल मिडियानिफ्राय जों खोनानानै मोनदों रायजो राजा नोंथां। थ' बेयाव आङो नैबे बाथ्राखौसो बुंगोन, माने जोंनि गथ'फ्राबो गोरोन्थि खालामो। दा जोङो जिथुनाखि जोंनि हिन्जावसाफ्राबो जोंनि मानसिफ्राबो गोरों जानांसिगौ। गुबुन जाथिनि गाज्रि सोलोखौ माने गाज्रि फाव फान्दायनायखौ, कनस्पिरेसिखौ बेफोरखौ माने बुजिनांगौ सिगौ। माने गुबुन जाथिनि सायाव फोथायनाय मोनसे लाखिनाय, मोनसे बिसास लाखिनाय, मोनसे मोजां मोननाय, गोसो थोनाय, गोसो थोनाया माने मोजां मोननाया खाना, नैबेबायदि होननानै जोङो गोबां समाव जों रायलायनायखौ खोनायो, बुंनाय खोनायो। गोसो थोलायनाया खानानो, नाथाय दिनै गोसो थोनाया खाना नङा। जोङो गोसो थोनायखौ जोङो मोजाङै जों सिनायनो रोङाब्ला, मानसि सिनायनो रोङाब्ला, जाथि सिनायनो रोङाब्ला, हारि सिनायनो रोङाब्ला, जोङो माखासे बेबायदि गाज्रि माने इन्सिडेन्ट, एक्सिडेन्टआव जोङो जामब्र'नो गोनां जायो, गाब्र'नो गोनां जायो। आरो मोनसे खोथा, बे
गुबुन जाथिया जोंनो माने मुस्लिम थारैनो बुंनो थाङोब्ला जोंनि माने आसामाव बे मुस्लिम जाथिया मुस्लिम हारिया बेबायदिनो गोबां आइजोफोरखौ लानानै खारदों सिगांनिफ्रायनो गोबां हिन्जावसाफोरखौ बेबायदिनो गोसो थोनानै बेबायदिनो लाना खारनाय गोबां रेकर्ड दङ आरो गोबांखौनो बेबायदि जिनाहारि खालामनायनि रेकर्ड दं आरो बे ससियेल मिडियायाव जारिमिन बायदि रोखा रोखा बियो दा दिनैसिमबो दं बेफोरखौ बोनानै नायोब्ला जोङो रिभिउ खालामबा जोङो नुफिनजोबगोन दिनै सोलोंनांगौ जोंनि बबे जाथिया जोंनि बर' हारिनि सायाव बर' जाथिनि हिन्जावफोरनि लाइमोनफोरनि सायाव माबायदि नोजोर खालामो माबायदि बेबहार खालामदों माबायदि आखु दिन्थिदों माबायदि जिनाहारि माबायदि बुथारदों गारखोमादों गुवाहाटि सोहोरमानि नङा होमबा जोङो गोबां जों नुदों गुबुन जाथिया मुस्लिमल' नङा गुबुन जाथिया बर' आइजोफोरखौ बिदिनो इउस खालामनानै जोबनायाव मार्डार खालामनायखौ जों नुदों थ' बेफोरनिफ्राय जों सोलोंनांगौ जों सांग्रां जानांगौ जोङो फोथायनो नाङा जों बिसास खालामनो नाङा गुबुन जाथिनि गोदै गोदै रावखौ जों फोथायनो नाङा बिसोरनि लालस दिन्थिनायखौ जोङो फोथायनो नाङा थ' जों सांग्रां जानांसिगौ आरोना जों सांग्रां जायाबोला थ' आरो बिनिख्रुइ दुखु गोनांसिन जाथाया जोंनि गेजेराव जानो हागौ बेखौसो जों नुहुरो आरोना थ' बे समाव आं खावलायबाय जाय दायनिगिरि जाय कालप्रिट जाय मिसक्रियान जाय दुरासारि दुरबृत्त अपराधि बियो माने केपिटेल पानिशमेन्ट मोननांगौ डेथ पेनाल्टि मोननांगौ 20 बोसोरसिम बियो पक्स' केस बादियै बियो जेल जानो नांगौ थ' बेखौ आंनिफ्राय बे खोथाखौ नोंथांमोननो मिथिहोबाय फोरमायबाय खोब दुखु नांथावना दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोन्थों थेंक इउ